Mana ye? Komol cut. Komol cut. Good morning, sir, madam. नोंथांमोन साफ्रोमखौबो सायखंब्लग इउटुब चेनेलाव गोसो गोरबोजों दुंब्रुदै बरायना लाहरनाय जालायबाय। दिनैनि ब्लग भिडिअखौ डाइरेक्ट सिखारनायनिफ्रायनो बानायनाय जाबाय। दायो बरिया ब्रास सुनानै लानोसै, ओमफ्राय दिनैनि ब्लग भिडिअ माबोरै खालामनो हायो नोंथांमोननि सिगाङाव देखायलांबाय थानोसै। मोजां मोनोबा जुबस्रां लांबानो जाबाय, आरो चेनेलाव गोदानब्ला गावनि फंबाय सारनि साफारा माबा साबस्क्राइब खालामना लाब्लानो जाबाय। ब्रासबो फुवाखै, मोखांखौबो सुथ'वाखै, भिडिअखौ बिदिनो बानायगासिनो दङ। गोजोन फुंबिलि। ओमफ्राय दायो माने सेरेप सावगासिनो दं, नायनो हागोन नै। सेरेप सावदों, दैया दुंथ'वाखै, 10 केजि नामा नैयो। दा बेखौ हाखांबाथाय सावखांबाथाय आरो संनांगौबो दङ। जोंनाथ' आरो सिगांनिफ्रायनो सेरेप सावनानै जाबोनाय मानसि, बेफोरजोंनो माने थाइसे थाइनै खरसा दिहुनो आरो न'खर सोलिलाङो। आरो अमाबो दङ, अमायाबो माबा दङ। दायो नैबे सेरेपखौ सावखांबाथाय आरो संनांगौबो दङ, संगोनबो। ओमफ्राय थास'बो रुनांगौ अमानो एसे एसे, मालाबा मालाबा गेजेर गेजेर रुयो। आदाराथ' थोस्लाबा नालाय जानसेया माबाना अमाया। थ' सिगांनिफ्रायनो माने सेरेप सावनानै जाबोनाय नालाय उपाय गैया, हा हुथ' गैखाया नालाय, गायनाय फुनाय जेबो गैया जोंनिया। बिदिनो माने सेरेप सावनानैनो न'खरखौ सालायलाङो आरो सोलिलाङो। जोंनि नैबे जायगायाव गोबाङानो माने हा हु गायनाय फुनाय गैया नालाय, सेरेपफोरखौनो सावनानै माने न'खरनि गथ' गथायफोरखौ फोरोङो। बिदिनो आरो न'खरनि खरसा दिहुनो। बाहेरायाव दैया दुंबाय, दायो दैखौ गारनोसै, बेखौ आरो खेनसे होबावदि। दैया दुंबाय, दायो बे दैखौ गारनोसै, ओमफ्राय आरो खेनसे होबावगोन। सेरेपखौ सावखांबाय, बेनिफ्राय दायो माने जुमाय संलायबाय 10 केजि। मा मा ना मोनखो? जापानी खावै। गय मामा साव। गिदिर गिदिर नैबे फख्रियाव सारगासिनो दं। मार फख्रिखौहाय आदैमोना दाग लाबाय, खै हाजार मोनथाय बावबाय आङो। दा आदैमोननिफ्रायसो जोङो बायनानै जानांसिगोन आरो नाखौहाय। केकरा एसे केकरा कय केकरा जागोन र' मालाबा ना गिदिरखौ मासे नोंथांमोननो देखायगोन। बिराद गिदिर गिदिर जायो जोंना नैबे फख्रिनि नाया। আহিजा मागुर सिंगि साना मागुर। আহিजा আহিसे এটা मासे फैबाय, मासे गाखोबाय नोंथांमोन। माना ये कमल काट। नोंथांमोना फेसबुकाव नायदोंबा अननानै फेसबुकखौबो फल' खालामनानै लादो। फेसबुकनि नामाबो जाहैबाय सायखं ब्लग आरो इउटुबनि नामाबो सायखं ब्लग। नोंथांमोननि सापर्ट मददखौ अरायबो मोनलांबाय थागोन आसा खालामो। आङो दायो भिडिअखौ बारा गोलाव खालामला नोंथांमोन। आङो दै सरनानै लाबाय, दायो दुगैनोसै, फ्रेस जानोसै, बेनिफ्राय एसे सेन्टारजों ओंखारलांसै आरो बेरायहैनोसैलाय दुगानो। थ' बिदिब्ला भिडिअखौ बारा गोलाव खालामला नोंथांमोन। एसेनोसै, गोजोन्थों, जय बर' हारिनि।